हा साराया दुंबाय नालाय थाव होदोब्रा नङा होमबा रायजोफोर बरावनाय थाबाय जादोंमोन फेमिलिफोर बयखौबो थावखौ दिनै आखिनि लुगोन आरो ना आं लागा जाना मा दा बखिलाब जाथारो मोनजादोंबा मोनलांदोंबा सिरि था अमा एवनाय दा रायजोफोर अमा बारायाथ' बिराद मोजां दिनै बारायाबो मोजां बोथोराबो अखा दोमैलु मोजां अमा मेजेमजों टमेट' ज्लाव ज्लावजों जादो दुमफ्ला उन्दुनानै थाफिनदो आरो जायफोर लोंहैनो गोसो गौरां पार्कफ्राव जिरायनानै दलद लोंहैदो टमेट' हाखाबाय नै ओमफ्राय अमा मेजेम जाग्राथ' गैखाया आबौ बिमा आंल'खा आरोना दिनैहाय रायजोफोर माने दिनै अनलि थ्रि आइमोनाथ' आलासि जाहैजोबदों आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय आलु गोरलै आरो दंबावोसो लकेल दाउदै हांसोनि जाथारसै दिनै मजा जानोसैलाय आरोना रायजोखौ मोखां नायलाय दिनै होबाय अमा गारसनबाय आरोना रायजोफोर आयौ अमा सेथेखौ संजोब्बाय ना मा जाखो दा मोनाव जानो दोनासै फाग्लासो जानो इयो अमा मेजेमबाथाय आंनि फेभारेट आरोना रायजोफोर बरिया संख्रि होनानै खोबहाबनानै एसे दै मोजां गहोनोसै आरोना रायजोफोर बारा एरजायालै गोथावल' जाखागोन दिनै एरबाथाय खुगाफ्रा हाथायफ्रा नुखाया जोंना मानसिखौलाय माथो दिनै आलेकजेन्डार लायदों मा जेन्डार बोरैबा रबार्ट क्लाइभ जालायबावदों संख्रि होनानै खोबहाबनोसै आरोना संख्रिबा खेबसेनो नांनायसो होखायो जाना नुबाय बिदिखायनो आं थिखिनायाव दावखायो मा हिसाबै बिदि होनो माने ओमफ्राय समाजखौ सुवालासिनो सोबावबाय नुवाखै बहा गोलैदोंब्रा मार्बल अन्थायावसो गोलैदों नै संख्रि ओरै मासायाव लुफावना होजागोन नायहाबलायबावनोसै साला जेबो नुला आं अमाया गोथाव जानायनि महर लाबाय आरोना रायजोफोर टमेट' होबाय आलु होबाय दै होनानै आराम रुहैनोसै ट्राय लागाव जासै जानो बिमा जाहैदों ना मा होनो बिमा दुन्दिया लाखाबाय आरोना एकदम गोथाव जानोसै बरिया सालथे तेरे नाम नै जोंहा अमाजों होलायबाय मजा लागायसै जोंनाबो दा सालथेया माने न'आव सफैबाय आरोना आं लिंफैदों माने मानसिया दिनै बेदर गैया जाहैदों न'आवहाय गावसिनाहाय ओमफ्राय दा आङो माने अमा बेदर लायदों नालाय दहाय दा बेखौ जानो लिंफैबाय आरो आं संखांबाय बिमा संगासिनो दङ ओमफ्राय दा माने सालथेनि दामग्राखौ जों लादों आरो ना माने जों दामखावहैनोसै जोंनाव आरोना रायजोफोर दा लाबाय जोङो नै सालथे जाहैजों नैबेनो दा सालथेया माने गावनि थाखाजों गाव खामायनानै बायनाय आरोना बेसेबांनि होनदोंमोनलाय सालथे 12,000 12,000नि माने गाव खामायनानै बायनाय आरोना सोरबाफोर सालथेखौ खामानिफोर मावबायबायनोबा लिंहर गारि ड्राइभाराबो बिराद मोजां टट' सालायनायावबो बिराद मोजां जेरावबो आखा फाखा आरोना रायजोफोर जेरावबो आखा फाखा माने मानसिया खामानियाव थांदोंमोन खामानिया गैया नै बहुत फैफिनखाबाय नों खामानि गैया आं दहाय फुङाव अखा हानायाव नोंखौ मारै खामानियाव थांनो नागिरबावखोबायलाय सानखाबायमोन दिनैथ' बेना बेखार जाहासिनोसो दंबायमोन आङो आग्लासो जागोन थ' सालथेना आलिया दा लगायबाय आरोना गान दामनो साउन्ड डिक्स जाहैदों बक्सनि नामा आंनि जेबिलजों हानाय नङालै सालथे बे 30,000निजों गावहाबजोबनो नागिरो आंना मानसि लांनानै दंहैयो आरोना रेडि जाबाय रायजोफोर रेडि जाबाय नै वाव सालथे अमाजों मोजां बुला मिस्लाय नङा अमा टमेट' जायो बरिया माने आं संखानायसो बुस्थुआ ओमफ्राय हिनजावासो नाम लायो ना मायो गाव बरिया दुन्दियाजों ओमफ्राय मा बेलाय अमा मेजेम हाफ्लेनाय टमेट' पियाज जानायाव आइसो हारसिङैनो जाहैदों बाब नै हारसिङै जानायावबा देनजादे बियो माबा अमा सावनाय माबा सावनाय गोरानलायबाव
सालु जानायाव मा बानायगोन मा आइटेम बानायगोन दसेनो टमेट' दसेनो पियास नोंनि थाखायनो जोंनि न'खरा पियास सेरला बानलु संख्रि सेरला बुजिबाय नोङो थाव होग्राया गावनो सारायसे मानि मा खम खालामदो बिमा बिदिबा जानाय नङा दे खिन्थु होनखाबाय आङो मा बानलु होबावनांगौ दासोलाय मोनखांना बानलु होबावनांगौ एथ' गोसा बानलु होबाय आङो बिदियावनो जानानै गेस गोनां मानसिफ्रानोसो बानलु हाय दिनै जोंनि आबैमोन बायदि जाबा ओंख्रिया बानलु दाहे संख्रि दाहे होननाङा जाबासो बिगिनि मोन्दों फाग्लालै मानसिया खालि जानाय नायलाय आयु दे ओंखाम जागोन ना थाब लगायदोल' साखिनोबो थोला दोनखोमानोबो थोला आयौ मा साइसनि हिनजावलै बेफोर मोनोबा जानाय बे ओमफ्राय गावनो जानाय मालायखौसो आंसो जाबावनो दसेबो जायाखै आं फाग्लालै मानसिया लगाय गोथाव जाबानो जायो आननो सेस्था खालामबाय थाखायो मालाय ओंखाम जानायाव दाउआ दिसथाबखा एकदमबारे जेबो दोननो हाखाया अरखदलि खालि बेदरावल' थांनो नागिरखायो नायदो थ' फाइनालि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बाथ'नो माने आइना देखायदों आरोना गाव सिनायना सिनाया माने जों दा सानदै आंजों दाना बुनायनि माबा जाबाय आरोना अमा लाबोबाय नै मेजेम ज्लाव जाखांसैलाय मजानो आं संखानाय नालाय हिन्जाव ओंखाम खुगासिनो जानाय लोंनाय मिथिलाबजोब खालि बिनाय सेथाना दा माने गाव आइना नायगासिनो दं आरोना नै बाथ' माने गावखौ नायगासिनो खर' फिदिंलायो मिथिया रायजोफोर आग्लासो बाथ'आ आइनायाव देखायगोन ना बेलाय नै इस लास्ट बाराव खेबहरबावगोन फैया बाराबा नायगासिनो दं नै अबे गाखोदों ओंखार खेबजेन नायदों खेबहरलायबावलै बाथ'आ आइनाखौहाय एलाय खेबहर नायदों र' खेबसिगोन बे बाराव गिदां खारबावबाय सालु फाइनालि बिमाया जोंना ओंखाम लाबोबाय जों दा सानैजों जानो थाखाय रेडि जाबाय है बे बाथ'खौ हागालालां रागायानो नैबे जाहैबाय अमाजों टमेट'जों पियासजों लगायनाय आरोना बरिया गोथाव लगायना लाबोबाय जोंना बिमायाहाय जय शिव शंकर बोलना जय बांला गुरु साथे साथे थेस खौथे देबो दिबाय सिलेक्टि गणेश ठाकुर साखि साबोर लानानै जाहाथे अमानि बेगेंफ्रा गारबाव थाबथा थुबथा जाया आइ बिमा लक्ष्मी बेफोरखौनो साखि साबोर लानानै थेस खौथे देबो दिबि साखि साबोर लानानै हा दै बारफ्रां साखाथि हाजो बावखुरिया जय हाग्रा सोसोम लागोनाय जासिगोन ने आखोरमान जय शिव शंकर लां दावां good eh ना हो साल दे बरिया गोथाव जादों संनाय ना नों संखानाय बिराद गोथाव जागोन दिनैनि स्पेशल ओंख्रिफ्रा आदा रायजो बरिया अमा मेजेम जाव आं संबा गोथाव जाखायोलै अमा मेजेम पियास आरो अमाजों सावबावनाय र'थ' आरोना नोंहा थांला बिराद गिदिर जाबाय फाग्ला सारायसे होबा जाजोबखायो